खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय 6थि मिरु रोंगौसा आफादनि फिथाइखौ फोसावबाय। क'क्राझार जिल्लायाव साहित्य एकाडेमि आरो पर्बतजरा बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गांथाम आयदानि सायाव सानसेनि हाबाफारि खुंनाय जादों। एमएससिनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय 3थि ISL नि फिथाइ। दानिया फैदो आबुं रादाबाव। 22 अक्ट'बर खालारखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय 6थि मिरु रोंगौसा आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बे आनजादाव 29 सेप्तेम्बर खालि आसामनि गं 16 जिल्लानि 194 आनजाद मिरुआव जादोंमोन। बे आनजादाव थाखो 9 आरो 10 नि गासै सा 13,786 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनि गेजेराव थाखो 10 नि 3 फरायसा आरो थाखो 9 नि 3 फरायसाफोरा आनजादाव बांसिन नाम्बार मोननो हादों। बिसोरनि मुंफोरा फारियै बाक्सा जिल्लानि बाथौ आश्रम हाई स्कुलनि मुस्रि राजेश बसुमतारिया 81.5 जौखोन्दो नाम्बार लाखिनो हादों। नैथियाव बाक्सा जिल्लानि GSB बड' स्कुलनि थरायना सनामिका बसुमतारिया 81 जौखोन्दो नम्बर लाखिनो हादों। थामथियाव बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि UN एकाडेमिनि फरायसा मुस्रि त्रिदिप बसुमतारिया 79.5 जौखोन्दो नाम्बार लाखिनो हादों आरो 9 थाखोनि फरायसाफोरनि गेजेराव सेथियाव अदालगुरि जिल्लानि नानथपारा हाई स्कुलनि फरायसा थरायना रासिता बर'आ 79 जौखोन्दो नाम्बार लाखिनो हादों। नैथियाव बाक्सा जिल्लानि मेधाघाट बाथौ आश्रम हाई स्कुलनि फरायसा थरायना तुतुमनि मोसाहारिया 75.5 जौखोन्दो नाम्बार मोननानै नैथि मासिखौ आवग्रिनो हादों। थामथियाव क'क्राझार जिल्लानि UN एकाडेमिनि फरायसा मुस्रि बिजयगिरि बसुमतारिया 73.5 जौखोन्दो नाम्बार लाखिनो हादों। 22 अक्ट'बर खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा हालामनि बासबारियाव साहित्य एकाडेमि आरो पर्बतजरा बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मोनथाम आयदा सेथियाव पिपल एन्ड बुक, नैथियाव थ्र' माइ विन्ड', थामथियाव लक द मेनि बयज बे मोनथाम आयदानि सायाव सानसेनि हाबाफारि लाना खुंनाय जादों। बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हायो कलकातानि साहित्य एकाडेमि अफिसार मानगोनां डक्टर मिहिर कुमार, सह प्रग्राम गसाइगाव BEd फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' आरो गोबां सानसुमैमोना बाहागो लाफैदों। सुलु मोनबावदों दि बे मेलाव मानगोनां डक्टर कामेश्वर ब्रह्मनि जिउ आरो बेनि थुनलाइ बिहोमानि सायाव खामानि मावलांनायनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। दानिया फै मानगोनां डक्टर अजित बर'नि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। डक्टर कामेश्वर ब्रह्मनि सायाव आंनि नोजोरजों आं मा मोनदांदों, बिथांनिफ्राय आं मा सोलोंदों, आंनि नोजोराव बिथाङा मा, बिनि सायाव बुंनो मोननाया आंनि थाखाय जोबोरै खाफाल मोजां। पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथांनिफ्राय सोलोंनांगौ जोंहा गोबां दङ। जोङो बिराद सोलोंनो हागोन, सोलोंनांगौ दं। बिथाङा माबायदि जिउ खांबोदोंमोन, बिथाङा दिनैसिम मोजां देहा, मोजां साननाय, मोजां मान, मोजां जायगा लानानै समाजाव मोजाङै जिउ खांनानै दङ। दा बिथांनि सायाव जि लिरबिदां लिरदों बेखौ जुदि आङो मोनफ्रोमखौबो फरायनांगौब्ला आंहा बहुद सम लागोन। बेनिखायनो आङो माखासेखौ बारस'नो सानदों। सिगाङावनो आं बुंगोन गसाइगावनिफ्राय रादाबगिरि दानसोरां बसुमतारी। 22 अक्ट'बर खालारखालि सिलाफोथार बालिगाव मुंनि गामिनि गेलेग्रा फोथाराव मिसिं अट'नमास काउन्सिलनि बानजायनायाव आरो आफादगिरि कनक दले आरो नेहाथारि महरै दीपांकर नार्जारी आरो बालिगावनि रायजो लाइमोनफोरनि हेफाजाबै बे जोलुर बादायलायनायखौ जागायबाय। गाहायै बे बादायलायनायाव मोन 6 हानजा दं। बे बादायलायनायाव बेखेवगिरि महरै नुजाथिदों सिमेन्ट सापरिनि EC मलेन्द्र नार्जारी आरो आलासि महरै नुजाथिदों मानगोनां सुक्रेश्वर गयारी, जयगेश्वर कुटुम आरो गोबां माननि आलासि नुजाथिदों। दानिया फै माखासे नुथाय नायदोनि।
रादाबगिरि सिलापथानिफ्राय अरुण सरगियारि। 22 अक्ट'बर खालि जामशेदपुर आरो ओडिशानि गेजेराव जानाय खेलाव जामशेदपुरा 2 आरो 1 गलाव देरहासार जायो। बे खेलाव जामशेदपुरा 2 गल आरो ओडिशाया 1 गल होयो। थामथि रानसियाव भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव जानाय इंटरनेशनल टेस्ट मैचआव भारतआ 202 रानाव देरहासार जायो। गिबियाव भारतआ 497 रान खालामो, नाथाय साउथ आफ्रिकाया गिबियाव 162 आरो नैथियाव 133 रान खालामनो हायो। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।